हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे सर आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बराय हरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोननिसिम संदान आबुं बर' सावथुननि सायावहायनो सर आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' नोंथांमोना बेनिखायनो जायफोरा नायनो इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दि एक्चुअली नोंथांमोनाथ' इप'स्ट 1 आरो इप'स्ट 2 खौ गोबां मानसिफोरानो नायखाबाय बा नुखाबायानो जानांगौ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना इप'स्ट 1 आरो इप'स्ट 2 भिडिअखौ सोर नायखो कमेन्ट सेक्शननि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना पार्ट 3 खौ नायबावनो थाखाय माबायदि एक्साइटेड जाना दं बेखौबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर संदान आबुं बर' सावथुननि सोमोन्दै बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाहाय दासिमबो जेबो आपडेट होथ'वाखै दे लोगोफोर माब्ला रिलिज जानाय जागोन स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि इप'स्ट 1 आरो इप'स्ट 2 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो पार्ट 3 खौ नायबावनो थाखाय लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर अब्लासो बिथांमोना थाबैनो भिडिअखौ रिलिज खालामना होनाय जागोन दे स' लोगोफोर गोबां मानसिफोरानोथ' बे संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 3 भिडिअखौहाय नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर नाथाय लोगोफोर संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 3 भिडिअखौ माब्ला रिलिज होगोन बेखौ जेबो आपडेट मोनथ'नाय जायाखै दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जेब्ला पार्ट 3 भिडिअआ रिलिज जायो अब्ला आं नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे भिडिअजों आपडेट खालामना होगोन दे लोगोफोर स' लोगोफोर आसा खालामो बिथांमोना फैनो गोनां नेक्स्ट पार्टफोरखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन होननानै स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर